खुलुमबाय सोनाफोरा आंनि मोनसे गोदान बोसोराव फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माइजों भगवाननि महर लासिना बरदामखै इनफाय ब्लग्सखौफोरा जोबोद सिनायनो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय बिराद गरमनि गेजेरजोंनो मोखां दोङाव सुनानै एसे बोथा एसे फिसा फिसा थुनानै लाबाय माने आं फिसालाखौ स्कुलाव दोनलांनो नागिरदों सोनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान नायफ्रांदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय दिनैथ' शनिबारथ' उन्दै जादना स्कुल गैया बन्द' ओरैबादि मिन्थिनाय बायदि मा अबस्था र' देखायना नोंथांमोननो गामाखालिबा आङो बिदिनो 5टा साराय 5टायाव सिखारो नालाय ओमफ्राय दिनै नै मालाय आयो सना दासो सिखारदों मा स्कुल गैया होनना मिन्थिनाय बायदि माने एकदम फुरा 7टासिम उन्दुबाय आरोना नङाबा खुनु बेला 7टासिम उन्दुआ आरो दामानि स्कुलाबो एसे थाब ना साराय 5टाफ्रावनो सिखारफायो आरोना ओरैबादि दे मा सिखारदो आदाखौ दोनलांनाय समय जाबाय ग्रोब जाबाय सिखारदो सना फोजाखासिगौसोमोन आङो नोंना स्कुल गैया आयौ स्कुल थाङा नोंना दिनै बन्द' हलिडेसोबा वा आदाखौसो दोनलांनो नागिरदों मा दे जागोन ना फैदो जों उल्थां फाल्थां उन्दुनानै दं आरोना माने ओरैबो खरस जायो ओरैबो खरस जायो बारा जेथिं बांसिन नाङो बिथिं हा जोङो जों न'आवनो थागोन दिनै जागोन ना वा दिनै मामिजों नानिजों न'आवनो थागोन ना आदाखौ दोनो आइ बाबा ए भगबान गाननो थाङाखै दाबो गाननो थाङाखै दे फटाफट टाइम जाबाय हा दे फैदो ले थाव लागाया मा लागाया उनै खावथं सिखारग्रा बेस्रा बेहा थ' फैदो मा ओंखारदो सानदुङाव थाबाय थानोसै ओमफ्राय आंना दिनै हाबाफारिया नैबेजों दं आरोना एसे बार सोनानै लानोसै आङो बार सोग्रा दंखायो आयौ गथ'नि जादा फेनखौ जेरै खुयो बिदिनो गालाङो समयसासो बोरो बार सोग्रायालाय पेम्पारजों आरो पेम्पार फै ओंखार दिनैथ' थाबायनाय मानाय जेबो गैया नालाय शनिबार नालाय जोलैना स्कुल गैया फिसा जादना अबाय गारनानै थाबायबावनो बेजोंनो बेबस्था लानोसै आरो एसे हाबाफारिफोरखौहाय साइकेलखौ टनटना खालामखांनानै फुगारखांनानै आं एफाखौनो नै आलु भाजा आरो दालि रेडि खालामनानै लाबाय आरोना 8टा जासारियावनो हाबाफारियानो बिदिनो फैनाय जाहैबाय ओमफ्राय दिनैबो गरमा जिखावजोबगोन आरोना ओमफ्राय उन्दैनि जादा गाइखेर गोदि थानायजों ओंखाम जाखांबाय बेहा गाइखेरजों ओंखाम जाबाथाय आंहा एकदम सानसेथारसै आरोना फुङावहाय एसे गु थासिगोनलाय बेजोंनो दान्दिसे उनाव ओमफ्राय ओरै जाबायानो होनजासै ओंखामल'सै आरोना ओमफ्राय गैया दायो दावदैफोर एवनानै जासै लेखा फरायनोसै एसे होननानै टेबोल बहायबाय आङो लेखाखौ मानो लाबोजोबखो मा नाने बुक्सखौ मानो लाबोजोबखो आया मानो गाखोदों बाहाय नों मारै गाखोदों नोंलाय मानोथो गाखोदों ओमफ्राय मानो गाखोदों मा फै हा ओंखायनो बोलो जाबाय आहा गाव गाइखेर लोंनायखाय बिदि गाखोनो हाबाय जाहैबाय आरोखि फैदो मा लेखाखौ मानोथो लाबोजोबखो नों बुकखौ फैदो आदानि टेबोला हामा होननांगौ ना बाहाय आदाया लेखासो फरायो नालाय हामा फैदो ओंखारदो दे हामा फैदो हे भगबान फरायगोनबा मा रोगालागासिनोसो दङ माने नैबायसो फरायनोसै जालायबाय आरो बिदानियाव दे जिरायदो ओरैनोथ' बिदियावसो फरायखानांगौ थांदो गाखोदो दे जिरायदो आं बाहाय जिरायनोसै दे हाबाब लेखाखौ लानानै बेरायजोबथारनांगौ ना नोङो बोलादो मैयानिया हमाखा बोलादो मा दे जयैनो होनजायो मा सना मोनजोबसै लिरखांबाय नालाय मोनजोबसै आरो जयैनो मोनदो सना गासिखौबो ओरै जयैनो होनजायो मा मोनसे होनलायनाङा जाबाय दे होनजोबसै अम्मा सरस्वती ना सोना एसे 1 2 लिरबाय एसे ABCD लिरबाय गैला आरो दे अम्माया अनथारसिगोन नोंखौ खुलुमनांगौबो मोजाङैबो लिरनांगौबो मोजां फरायनांगौबो आयै सना
Om Saraswati Ma देरबाय नालाय ना मा रोंबाय स्कुलाव थांनो रोंबाय नालाय खुलुमनांगौबो दे Om Saraswati Ma दुगैनोसै सानो जोंहा Om Saraswati Ma दे नानिखौ लेखा गोरों खालामथारो नामा थ' सानै मानसिया एकदम डाइरेक्ट पस्ट अफिसाव फैनानैसो केमेराया अन आरोना ओमफ्राय दहाय रेडि साइकेल पाम्प होलायलायनाया आंहा फुगारस्रांलायनाया सान्दुङाबो जा थिं ओमफ्राय बिफान जादा एकदमबारे गथ'खौसो खस्थ' हैनो लांनो नागिरदों नों साइकेल होनानै जिरायहरनानै आंखौ स्कुटिजों फैहोबाय आरोना ओमफ्राय जों स्कुटिजों फैबाय माने ओमफ्राय बिदि जायो बुस्थानि गोलैबा फैदो आरो सनिबाराव फैबाल'नो आपटुडेटफोरबो जायो ओमफ्राय खामानियाव दंखायोमोन नालाय फैबाय आरो सोनाबना थांनोसैबो जेबो एक्सट्रा खामानि गैया आरो बे गरमाव जेबो एक्सट्रा मावनाया फैदो फाइनालि सौफैबाय साथाम सुबुङा सरि सानै सासेया सौफैनानै दंफैखायोमोन नालाय ओमफ्राय नै आइसक्रिम मोनफा लानानै फैबाय आरो ओमफ्राय जेबो लायाखै जास्ट बेनोल' सानै सावसुब्बायानो बाबा गस्ला गानाखै फिसालानि जादा सावसुबसै आंबा गैलाहाय खुगाया सोलादो 50 थाखाफोरनियासो जा बादाम सादाम ख्रुब होलायलायो जाजायो बेबो गोथाव भेनिला माबा मिक्स ना नों जानो गाहायाव जामा बिसिनायाव गोलैला आंनो बांसिन सोलाबाय खोमा फटाफट जायाबा जायाना मालाय गलिलांजोबो गरमानो लाजाया दसे दोनथ'नो होननानै आंहाथ' गैया बिदि दोनथ'ग्राबो फ्रिज थाबालाय दायो जागोन दसे दोनथ' जायोमोन आयौ खुगाया देखायाहाय गस्लाखौनो गानस्लाबलायासै आरोना आङो फटाफट आथिं आखाइ सुनानैल' जाबाय माने सोलानानै लाग्रोजोबसै आरो सोनाबा सिबस्रां दान्दै सोलावनाय मानसिनि आदारा रेडि आरोना बा आलफा जाया नै बिसिबाङाव थाबाय फिसालाया जाबाय फानलु थाइसे लरायलायनाय दंमोन थाइसे दंबावो थाइसे एवबाय आङो दाउदै सेग्लिबाय थाइबें खाजि दालि बास आसार लायोबा सैनै लानोसै थुमनोसै जोलैफोरजों ओमफ्राय दसे मिसिबफानानै दासो एकदम मोब्रुम सिखारबाय आरोना गोलोमफ्रुनो ओमफ्रायथ' दहायथ' ब्लग बानायदोंमोन ब्लगखौथ' फोजोबनो रोङाखै दासो केमेराखौ अन खालामफिनबाय आङो ओमफ्राय मोनसे खोथा खें मोननानै दङ 15 आगस्ट खालि आङो ब्लग होदोंमोन ना ओमफ्रायथ' आङो एसे हाग्रामा सार माने फिरबिला थिखांनायखौ नुनायाथ' नुहुराखै थेवबाबो आं होदोंमोन ना ओमफ्राय आं बेहाय लिरनानै होनाय जादोंमोन जे दैमालु फोथार होननानै आरोना एक्सुवेलि आं जेबो मिन्थिखायामोन आं बेखौ हायार सेकेन्डारिनि फोथार होननानैसो मिन्थिखायो ओमफ्राय जेलानाखि बाबुखौ लास्टाव खानाय सिनदोंमोन बेहाय सानै साथाम आब'आबो माने थाथ'नानै रायलायलांदोंमोन नालाय जिरायदोंमोन नालाय ओमफ्राय बिदिनो रायलायनायाव माने दैमालु फोथारबो होनो बेखौ दैमालु फोथारबो होनो बेखौनो बिदि होननानै बुंदों आरोना ओमफ्राय आं बेहायनो दैमालु फोथारबो होनो खोमा होननानै आं माने लिरनानै होदोंमोन आरोना ओमफ्राय बेहाय कमेन्टआव माने सोर बबेनि जाम्बि नोंलाय बे दैमालु फोथार नङा होनदों आरोना ओमफ्राय आरो सासे दंबावोमोन बेखौ दैमालु फोथार होना बे हायार सेकेन्डारि फोथारसो होननानै आयौ रोंबायथ' गथ'आ बारस' ओमफ्राय निमाहा होदो आरोना लिरनायावथ' लिरफ्लांबाय आं बुंनायावथ' दैमालु फोथार मेनसन खालामखायाखै अब्लासिम आं जेबो मिन्थिखायामोन बे फोथारनि नामा मा हायार सेकेन्डारि होननानैल' मिन्थिखायो आरो बेनोखा निमाहा होदो आरोना हाग्रामा साराबो फटखौनो नायफ्लांदोंबा आंनि माबाखौ आंलाय माला दैमालु फोथाराव थांखोसै होनलायनाय आरोना हाग्रामा साराबो आंखौ निमाहा होथोंसै ओमफ्राय जायगानिफ्रायथ' मिन्थिखाबाय बे दैमालु फोथार नङा होननानैहाय जेनेबा लिरनायखौ नायनानै ओमफ्राय आलादाथ' मिन्थियाखै नालाय साफा सानै जेनेबा नायदोंबा ओमफ्राय निमाहा होदो आरोना दैमालु फोथार नङा जाहैबाय बियो माने हायार सेकेन्डारिनि फोथार जाहैबाय आरोना हायार सेकेन्डारि स्कुलनि रेल साइडथिं खाथियाव ओमफ्राय फ्लाइअभारबो जाहैबाय बेहायनो बेनोमोन आं बेखौनो बुंफिननो साननानै दङमोन गामा खालिबा ओंखारा जेनेबा मा खावला ओंखारबाय जानो बोरो आयु गेन्जि गोदान गानलायलायनाय गेन्जि गोदान अर्डार हरदोंमोन नालाय आङो गांथाम दहायनो रानबायबो दुंबुरबो बेखौनो गानबाय आरोना दंबावो बेखौ सुबावबायना आङो
गिदिर गिदिर गोरोन्थिफोरानो गथ' निमाहा बिनानै मालाय निमाहा मोनो आंनालाय मा बे गोरलै थ्रिथा लिरफ्लांनायालाय ना मा सनाफोर गाज्रि मोननांला आरोना थ' आंना दिना दिनै बिदिनो थांलायबाय दा नै सेवाइ दङ एवनानै जानोसै एसे ओमफ्राय बेफोरखौ एसे बहायनोसैलै आरोना नारा नाथानो फरिखाफोराबोथ' बावला फुजानि सिगां सिगाङावनो फरिखाफोरा जाखायो जोंना बिदिनो लेथेर फेथेर एकदमबारे गालाय गुजाय जानानै थालाङो आरोना ओमफ्राय दिनैथ' सनिबार नालाय टिउसन जेबो गैया थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लग सम फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच